खुलुमबाय रायजोफोर दा बे समाव आं जोंनि गहपुरनि बरफुख्रि हालामाव दंफैयो दिनै सुबुं सांग्रांथि मेल लानाय जादों बेवहाय दा आलासि महरै सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार आरो बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारमोना फैगासिनो दङ दा बे समाव रायजोफ्राबो फैगासिनो दङ लैहोर लैहोरनो दा आङो नोंथांमोननोबो दिन्थिलांनो सानदों दा दिनै मा सावरायनाय जायो बेखौ नोंथांमोनाबो नायलांफादो रायजो राजाफ्रा नै फैबायानो आरो फैगासिनो दङ फैबावगोन नै गारि घोड़ा बयबो लायै लायै फैगासिनो दङ लैहोर लैहोरनो दा सौफैयाखै मानसि गिदिर बिथांमोना दा ओरैनो खोनानाय मथे बिथांमोना बिश्वनाथ सारियालि मोनफैदों होननाय खोनादों मानो होनबा बिश्वनाथ सारियालियावबो मोनसे प्रग्राम दं बिथांमोना दा बेखौ फोजोबनानैसो बेयाव फैगोन जाहैबाय दा नै बर्तमान जोंनि जौसाङा एकदम लांदां जानानै दङ फैगासिनो दङ मामाय दिनै जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनि नेहाथारि मामाया आच्चा दिनैनि गुबै थांखिया मा ओरैनो मामाय एसे फंनैसो गुबै थांखि हिसाबै आमाय जि गहपुर हालाम हिसाबै बा बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्ला हिसाबै जिहेतु बिटिआरआव हाबनांगौनि मोनसे जोंहा आद्रा थानाय मोनसे दफा मावफुंनांगौ थाबाय दा बेजों लोगोसे जि गोनां दफाफोर मावफुंनांगौ दं लोगोसे फैबाय थानाय जि बिसायख'थियाव जोंनि बर'फोरनि जि राजखान्थि अधिकार बा मोनथाय दा बैफोरनि सायाव गुवारै सावरायनो थाखाय रायजो राजाखौ हांख्रायनाय जादों आच्चा एसे गोजोननाय थाबाय जोंहा नै फंबाया भाइस प्रेसिडेन्ट जोंनि खुलुमबाय बिश्वनाथ जिल्लानि फंबायखौबो दिनैनि थांखि बिथांखिफोरखौ एसे बेखेवना होनो थाखाय खावलायबाय जोंनि जिल्लानि गाहाय नेहाथारि रनसाय मोसाहारि फंबाया एसे सिगाङावनो खोन्थाखाबाय जे जोंहा बिटिआर गोरोबथानि माखासे माने दफाफोर मावफुंनांगौनि गोनांथि दंबावो जिथु आरो गाहायथार हिसाबै जोंहा सिमा बारायनाय 3.1 बेखौ मावफुंनांगौब्ला जोंहा नैबे सोलिबाय थानाय जे सरकार बेयो फिन आरोबाव गादियाव फैफिननांगौनि गोनांथि दङ दा बेनि थाखायनो जोङो बिथांमोनखौहाय खेबसेबाव जोङो सरकाराव लाफिननो हायो नामा बा लाबोनानै जोंनि आद्रा थानाय सिमाखौ जों जाफुंनो हायो नामा नैबेनि थाखाय जों खनसे रायजो राजाफोरखौ नैबेयावहाय जोङो लिंथुमदों जाहाथे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बा आलासि सारमोनहा फैनानै सिंनि खोथाफोरखौ जाहाथे बुंफ्रुनानै गालाङो नैबे थांखिजों जोङो नैबे माबाखौ दिनैनि बे मिटिंखौ हांख्रायनाय जादों गोजोन्थों फंबाय बेखेवना होनायनि थाखाय दा नै रायजो राजाफ्रा नायलांबाय थादों ओरैनो जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा फैगासिनो दङ दा लैहोर लैहोर ओरैनो दिनैनि जथुम्मानि टाइमखौ 1 बाजि होननानै बुंदोंमोन नाथाय मा खालामनो माब्लाबा एसे हेरफेर जायो आरो फंबाय हल'आ एकदम गावखौ लानो थिनगासिनो दङ एसे बाय होनहरदो आच्चा गोजोन्थों लोगोसे दिनै बे हालामनि सिङाव जाय बिथांमोना माने रायजो जानानै दङ बिथांमोना दिनैनिफ्राय 60 बोसोर 70 बोसोर सिगाङावनो बेवहाय गहपुराव रायजो जाफैनाय आरो बिनि सिगाङाव दंखायो नाथाय जायफोरा हादान एरियायाव हाबदोंमोन बिथांमोनाबो 50-60 बोसोरा जाजोब्बाय बयबो दा बेनिखायनो जोंबो माने मोनसे मोनथायजों जुजिनानै एबा गावनि मोनथायखौ लानो थाखाय सरकारजों जोंनि बर' फिसाफ्रा जेखौ बिख'नानै नांबाय थादों बे नांनायाव 100% गहपुरनि रायजो राजाफ्राबो कन्ट्रिबिउसन दङ आरो नोंथांमोनाथ' 89 आरो 83नि दाङाबाजिखौ बयबो मिथिखागौ बेखौ बेखेवनांगौनि आं गोनांथि गैया होननानै सानो दा बैफोर माखासे सुखु दुखुफोरखौ लानानैनो माखासे थांखि बिथांखिफोरखौ जाफुंजानो थाखाय जोंबो अरायबो नाजाबाय थायो हास्थायबाय थायो दा दिनै बिथां गेदेमामोननि खुगानिफ्राय जों खोनानो मोनगोन जे हसा हसिके जोंनि गहपुरा बिटिआरनि सिमानि सिङाव माखासे फैदोंब्लाबो आबुङै आरो मा जाबावनांगौ एबा जानो गोनां फैगासिनो दङ बेखौ बिथांमोननि खुगानिफ्राय जों मोनथिगोन बेनिखायनो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय सिनायथि होनायजों लोगोसे बरायनो आखायाव लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा
मानगोनां प्रमद बर' सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। Sewadi juli sona bifangau banani dikau berjok jugu. Esa masuk lagi kameramen, esa masuk lagi jaga. Anda semua sila. Onai agai dukharu tau tu gabe nabi maina guri sewari siune shona. बरपुख्रियाव सुबुं सांग्रांथि एबा समाजारि सांग्रांथि जि मोनसे मेल बे मेलाव सफैनो हानाय गासै आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ एबसुनि बारग' आफादगिरि आरो बयनिबो सासे गोख्रों दैदेनगिरि बयजोंबो अनसायजानाय मानगोनां प्रमद बर' बिथां बरपुख्रि एमइ स्कुलनि बे गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बे सांग्रांथि मेलखौ दैदेननाय दैदेनगिरि बे मेलाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोसे गहपुर होननाय लोगो लोगोनो जोंहा बेवहाय गोबां मुंख्लंफोर दङ। दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों गहपुर ओनसोलनिफ्राय बर' माहारिनि गोलाव जांख्रिखांनायाव मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो मुंख्लंनि सोरगोआरि जिउ सोलेरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय।
मानगोनां रायजोफोर जोंहा आफादगिरि बिथाङा जोबोद गेबें रावजों आथिखालनि साननाय हनाय आरो इयुननि साननाय हनाय मोजाङैनो बुंलांबाय नोंथांमोना बयबो बुजिनो हाबाय आंबो थांनाय गोबाव बोसोर बे बरपुख्रि दैमालु गहपुरनि गुबुन गुबुन ओनसोलाव फैनानै गोबां थालांदों गोबां सोमावसारनायाव बाहागो लादों आरो रायजो राजाफोरजों लोगोसे सांग्रांथि मेलफ्राव गोबां बाथ्रा सावरायलांदों बै समनि साननाय हनाय आरो दानि साननाय हनाय जथेस्थ सोलायबाय बड'फानि सिमांमोन संकस सोनाबहा संकसनिफ्राय सानजाहा सदियासिम जोंनि सिमाखौ बोनांगौ बे थांखिखौनो लानानै गोलाव सम सोमावसारनायाव जोंहा 5,000निख्रुइ बांसिन सुबुङा मुंख्लं जालांबाय बेजों लोगोसे गोबां आफाद फैदों आरो थांदों सोरबा सोमावसारनायाव बारसोमनानै गोरोबथा खालामनानै बिदाय लालांबाय सोरबा दाबो दङ गोबां दैदेनगिरि फैदों आरो थांदों सोरबा सोरबा दासिमबो जोंनि गेजेरावनो दङ नाथाय मोनसे आफादा गोख्रोङै गसंथानानै दंबाय थायो बियो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारियाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो थांनाय 50 बोसोराव बर' हारिखौ गोबां खैदां खैफोदनि गेजेरजोंबो दैदेनबोनानै दिनैनि समाव बड'फानि जि मोनसे सिमांमोन बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थांखियाव 100% जाफुंसार जानो हायाखैब्लाबो बे गोथां मोनसे लामाजों हान्थिगासिनो दङ दा नैबे समाव आंबो गोबाव बोसोर फरायसा आफादावनो बिबान लानानै दङमोन आरो दिनै गोरोबथा जानायनि उनाव बे गोरोबथाखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय राजखान्थियाव फैनो गोनां जादों राजखान्थि खामानि मावनाया आंनि जिउनि थांखि नङामोन नाथाय जेला माखासे थासारिया फैबाय बे थासारियाव माहारिनि माखासे खामानिफोरखौ मावनांगौ होननानै जोंनो बिबान होबाय बे हिसाबैनो बिबानखौ रुजुननाय जादों दा गुबैयै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला होननानै बै समाव माखासे जेंनाफोर दङमोन आरो बे जेंनानि माखासे जेंनाया सुस्रांजाबाय नाथाय माखासे जेंनाया दासिमबो दङ गोबां समाव गहपुरनि माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा मालाबा रंजायो मालाबा गोबां समाव दुखु जानो गोनां जादों जे गोरोबथा जाबाय जोंनि थाखाय जेबो मोनाखिसै गोरोबथा जाबाय जोंनि मुङाव जेबो थायाखिसै गोरोबथा जालायबाय जोंहा जेबो मोनाखिसै होननानै आगुनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला गोरोबथा जादोंमोन अब्ला दुखु जानो गोनां जादोंमोन नाथाय जोंनि समाव आं जिहेतु थांनाय 15 बोसोरसो जोंनि बे जेनेरेशना दाबो दङ जोंहा एबसुनि गोलाव सम आफादगिरि जादोंमोन सुनिलाल बसुमतारी जोंहा मोलाव बिथाङा रुंसारि जालांबाय बिबिका ब्रह्म निजोम फंबाय बेबायदि गोबां जोंहा टीम दङ जायफोरनिखि थांनाय 15 बोसोरसोआव सनितपुर गहपुर बे ओनसोलनि थाखाय नारा नाथा जुजिदोंमोन मालाबा जों गावजोंनो गाव डिबेट जादों मालाबा जोङो गावजोंनो गावनो माखासे पलिसिफोरखौ लानो गोनां जादों नाथाय जोङो जेसेबां जि थासारि फैब्लाबो बड'फानि जि खानानै होनाय बिथांखि बेखौ जोङो मालाबाबो बावनो हाया होननानै जोङो लामा हान्थिबोदों दा दिनैनि थासारिया सोलायनाय लोगो लोगोनो थामथि गोरोबथानि गेजेरजों जोङो बै समनि सिमाखौ जि मोनसे खानानै दोनदोंमोन बेसिम हायाखैब्लाबो जोङो गहपुर सिमलुगुरिसिम जोङो सिमाखौ दिनै गोरोबथायाव मख'नानै लाबोदों दा बेखौ मोनफुंनो थाखाय गोबां पलिसिनि गेजेरजों गुदुं गुसु थासारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि दैदेननायाव जों बयबो थाफादेरनानै जोङो बे खामानिखौ मावगासिनो दङ गहपुर ओनसोलनि थांनाय समनि जारिमिना मोजां नङा जोंहा गोबां मानसिफोर थैनो गोनां जादों दा नैबे समाव बे गोरोबथाखौ मावफुंनायनि मुङाव जाहाथे दाङाबाजि जाया थासारिया गुदुं जाया
रावबो रुंसारि जानो गोनां जाया बे थासारिखौ नोजोर होनानै गामि सोसननाय आरो गामि दानख'नाय बे गामि सोसननायनि हाबाफारिखौ जोङो लासै लासै मावगासिनो दङ। बे थामथि गोरोबथायाव फारसेथिं जोंहा बाहेरनि बर'फोरनि थाखाय बर' कसारि काउन्सिल मोनदों आरो जोङो जि ओनसोलखौ साहा फारसे बिटिआर जों दाजाबफानो हायो बे ओनसोलखौ लानानै दिनै जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ बे गामिफोरखौ सोसननो थाखाय। मोनसे समाव सनितपुर बिश्वनाथाव बे हाग्रा ओनसोलाव एबा फरेस्ट ओनसोलाव मानसि गैया होननानै बे ओनसोलखौ बिबाबो सरकारा होनो नागिराखैमोन। जोङो गोबां दान्थे बिदान्थेनि गेजेरजों बेखौ थिग खालामनाय जादों जे बे ओनसोलाव रोजा रोजा लाख जोंनि बिदा फंबायफोर दङ बिथांमोननो हानि मोनथायखौ होनांगौ बे बाथ्राखौ रायलायदों आरो दिनै आङो नोंथांमोननि जि गोलोमदै जोबोद खस्थ' खालामनाय सान्दुं थिं थिङावबो मालाबा धरना होदों राजा लामायाव जिरायदों हानि मोनथायनि थाखाय बेबायदि नारा नाथा नाजानायनि उनाव दिनै बिश्वनाथ जिल्लायाव 9119 नखरा हानि मोनथायखौ मोननो हाबाय। गहपुर हारसिङैनो 6000निख्रुइ बांसिन हानि मोनथायखौ मोननो हाबाय। दा दिनै जायफ्रा सिगाङाव हानि मोनथायखौ मोनदोंमोन बिथांमोननि हाया दिनै रेगुलार जानांसिगौ। बिथांमोना दिनै फरेस्ट भिलेजनिफ्राय फैनानै जोङो नर्मेल भिलेजाव थांनो थाखाय सम जाबाय आरो जायफ्रा गोदानै मोनदों बिथांमोनाबो लासै लासैनो बे गासैबो अधिकारखौ मोननो हागोन। जेब्ला दिनै सनितपुर बिश्वनाथ लोगो नांनानै सनितपुराव 3000निख्रुइ बांसिन आरो दिनै बिश्वनाथाव 9000निख्रुइ बांसिन बे गामिफ्रा 12000निख्रुइ बांसिन गामिफ्रा जेला हानि मोनथायखौ मोनबाय नखरफ्रा दा लासै लासैनो जिखिनि थालांबावबाय बेखिनिखौबो जोङो सोसननायनि गेजेरजों थाबैनो बे गामिफोरखौ बिटिआरजों सरजाबनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। दा बेनिखायनो दानि बावैसो फैना थांनाय मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा जेला बै समाव थगायबाय थाबाय हानि मोनथायखौ होनो थाखाय लेखाखौ गुबुन गुबुन बिबाय थायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बिराद जुजिनो गोनां जायो। नाथाय अशोक सिंघाल बिथाङा मन्त्रि जानायनि उनाव बिथाङा रोखा रोखा बुंबाय जे मोनसे लेखाखौ थिग खालाम नोंथांमोना जाय लेखाया 2005 मायथाइनि सिगांनि बे लेखाखौ मोननायनि उनाव बाखि लेखाफोरखौ नायनांगौ गैया होननानै दिनै बेबायदि रोजा रोजा जोंनि मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोननो हादों। आं जेब्लायनो चिफ मिनिस्टारजों रायलायो एबसुनि आफादगिरिया जेब्लायनो चिफ मिनिस्टारखौ रायलायो लोगो लोगोनो चिफ मिनिस्टारा डिसिनो फन हरो सानैबो डिसिनो फन हरो जे हानि जेंनाखौ थाबनो फोजोब होननानै। दा ओंखायनो दिनैनि समाव जोंनि हानि जेंनाया जोबनो थांगासिनो दङ आरो गामि सोसननाय खामानियाबो जानो थांगासिनो दङ। जेब्ला गामि सोसनजोबगोन हानि जेंनाया जोबगोन अब्लानो जोंनि समस्थिफोरखौबो जोङो बानायनो थाखाय गासैबो प्रिपारेसनखौ जों खालामनानै दोनदों। दा मानगोनां रायजोफोर बे भारत हादराव जोंनि बर' माहारिया गावनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि थामोन्था लानानै थांना थानांगौनि थाखाय जोंहा गोबां हाबा मावनांगौ दङ। दिनैनि समाव जोंहा गोजोन फैबाय। मोनसे समाव पुलिस मिलिटारिया फुंनि मोनानि जोंनि गामिफ्राव हाबनानै जोंनि मानसिफोरखौ जथेस्थ' हेरेसमेन्ट होयोमोन। सोमावसारनायनि मुङाव गोबाङानो बेंगुरा जाबाय। दा बै थासारिफोरखौ दिनै जोङो फोजोबनो हाबाय। दा जोंनि मानसिफ्रा रावजोंबो दिनै चेकिं खालामजाला रावजोंबो हेरेसमेन्ट खालामजाला जोबोद मोनसे मोजां थासारियाव फैबाय। बिटिआर ओनसोलावबो थासारिया मोजां जाबाय। सनितपुर बिश्वनाथावबो दिनै थासारिया मोजां जाबाय। बे मोजां थासारिखौ लानानै जा बाथ्राफोरखौ सोमावसारनाय समाव सानदोंमोन जे गेरेमसा हारि दानाय सोलोंथाइ जौगानाय समाजखौ फोसाबनाय धोरोमनि थानसालिफोरखौ लुफुंनाय बे गासैबो खामानिफोरखौ दिनै मावनांगौनि मोनसे सम फैबाय। दा बेखौ मावनो थाखाय जोंनो पलिटिकेल पेट्रनाइज नांगौ। बिटिआर सरकारा बे ओनसोला हाबजोबनाय लोगो लोगोनो बे ओनसोलनि बायदिसिना जेंनाफोरखौ जोङो खामानिखौ मावफुंनो आखायाव लागोन। दिनै माखासे गामि हाबनाय लोगो लोगोनो गेजेराव आं फैदोंमोन आरो बेवहाय मोननै मोनथामसो खामानि इतिमध्ये जों मावनो आखायाव लानांबाय। दा बिनि गेजेराव 1 कौटि रांनि जोङो मोनसे राजागड़ खाथियाव गेस्ट हाउस लुनाय आरो 1 कौटिनि अडिटोरियाम सुजित नार्जारिनि मुङाव लुनाय लोगोसे दैमालु स्कुलाव
50 लाख होनाय आरो नैबे बरपुख्रि एमइ स्कुलखौबो जौगाहोनायनि थाखाय माखासे बिथांखिखौ आं बिखालि फोसावलांदोंमोन। दा बे हाबाफारिफोरखौ जों आखायाव लादों। दिनैबो आंनो माखासे हेन्डलुमनि दानाय लुनायनि माखासे खामानि मावनाय जोंनि आइजो आफादफोरनिफ्राय आंनो होदों। दिनैनि समाव रांखान्थि जौगानायनि थाखाय गोबां हाबाफारि जों आखायाव लादों। अमा फिसिनायनि थाखाय, बोरमा फिसिनायनि थाखाय, दानाय लुनायनि थाखाय आरो गुबैयै रांखान्थि जौगानायाव जि हाबाफारिफोरखौ नांगौ बेखौ मावनो थाखाय बिटिआर सरकारा जोङो बिथांखि लादों। आलारि सोरां मुंनि मोनसे बिथांखि लादों, जायजों जोंनि थानसालिफोरखौ जोङो रां मदद होनानै थानसालिफोरखौ लुनायाव खामानि मावदों। माइनाव सोरां बिथांखि लादों, बेजों जोंहा आइजोफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां होनानै 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो बिटिआर सरकारा जोङो होखांबाय। दा लासै लासैनो बे ओनसोलावबो बे खामानिखौ मावगोन। फरायसाफोरखौ IAS IPS ACS अफिसार खालामनो थाखाय जोङो माखासे बिथांखि लादों। बै दाङाबाजिनि समाव, गाज्रि थासारिनि समाव मालाबा 7, 7, 10 गाहाम फरायसायाल' ACS आनजाद उथ्रियोमोन। नाथाय देग्लाय बोसोराव खनसेयावनो 40 फरायसाया ACS आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। दा दिनै बे सानजा ओनसोलावबो सनितपुर बिश्वनाथ गहपुर ओनसोलाव जेरावनोखि जोंहा बिटिआर ओनसोलनि सिमाया दिनै बेवहाय बोनाय जाबाय, बे ओनसोलनि फरायसाफोरखौबो एबारनि सुपार 50आव गासैखौबो फरायनो थाखाय कचिं फ्रि लानो थाखाय खाबु होनाय जागोन। दा बे बिथांखिखौ जोङो बावैसो लादों। साख्रि बाख्रियावबो जिखिनि गामिनि मुङा ओंखारबाय बिथांमोना साख्रि बाख्रियावबो एप्लाइ खालामनो हासिगोन। गुबुन गामिनि मुङा ओंखारनाय लोगो लोगोनो लासै लासैनो बिथांमोनाबो हालांबाय थागोन। दा मानगोनां रायजोफोर, बेफोर खामानिखौ आगोलावबो बर'नि मोनसे सरकार दङमोन बिटिआरआव, मन्थ्रिफोरबो दङमोन। गेजेर गेजेर हाखौ सुयो, हाखौ मोना। गेजेर गेजेर बायदिसिना मेल मिटिं खुंनानै रंजा बाजा खालामनानै थाङो, नाथाय खामानिफ्रा जाया। मानोना बिथांमोना हारिनि खामानिफ्राव गोबां गोसो होआखैमोन। दिनैबो आं खोनानो मोन्दों बे सनितपुरावबो माखासे सोरबा नांगोलनि सावगारियाव कन्टेस्ट खालामनो फैदों होननानै। दा बेवहाय जोंनि राजखान्थिया गाव हारसिंनो गसंनो हानायनि थासारि फैथ'वाखै। जेला गामि थिसननाया जाजोबगोन, समस्थिया जाजोबगोन, अब्ला जों गावनि बायदि राजखान्थिखौ खालामगोन। नाथाय दिनैनि समाव जि राजखान्थिनि थासारि दङ, बियो बिजेपि, एजिपि, इउपिपिएल लोगो नांनानै जों आसामाव सरकार सालायगासिनो दङ। बिथांमोननि माखासे मददजों, बिथांमोननि मोजां साननायजोंसो जोंनि हानि जेंनाया जोबगोन, जोंनि गामिनि जेंनाया जोबगोन। जोंनि ओनसोलफ्रावबो दै लोंनाय, फरायसालि प्रभिन्सियेलाइज खालामनाय, गुबुन गुबुन खामानिफोरखौ जोङो फोजोबनो हागोन। बेनिखायनो नैबे समा गाव सानब्रबनानै मावब्रबनायनि थासारि नङा रायजो राजा नोंथांमोन। बे 50 बोसोराव एखम्बा जोङो इमसनेलि माखौबा मावदों जेराव जोंहा गोबां खहा जादों। जि खामानिखौ जोङो सानै हयै मावदों बेवहाय जोंहा गोबां लाब जादों। दा ओंखायनो दिनैनि समा सोरबा साफा सानैया लोगो नांनानै गेलेब्रबनाय, जौ लोंनायाव पार्टि जानायाव थांखि लानानै बिजाथि होब्रबनाय बेबायदि थासारिया दा जोंनियाव गैया रायजोफोर। बे थासारिया ओरैबायदि जे जाय दिनै सरकार सालायगासिनो दङ, दिल्लीयाव जायनि सरकारा फैफिनगोन, बिटिआर सरकारजों जाय गोरोबनानै दङ, बर' कसारि काउन्सिल सरकारजों जाय गोरोबनानै दङ, बिथांमोनजोंनो गोरोबनानै जोंनि जेंनाखौ 100% जोङो सुस्रांनानै लाग्रोनायासो बुद्धिनि खामानि जागोन, गियाननि खामानि जागोन, आं बेखौ सानो। दा ओंखायनो गहपुर ओनसोलावबो थागोन साफा सानै, सिगांबो दङमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायावबो मालाबा हेंथा होयोमोन। बेबायदि बायदिसिना थासारिफ्रा थागोन। दिनै जोङो सरकाराव फैनाय लोगो लोगोनो जिहेतु जोङो सोमावसारनानै फैनाय मानसिफोर, जोङो मोनसेबो बाथ्राखौ बावलाङाखै रायजोफोर। एनडिएफबिनि माखासे जोंहा बिदा फंबायफोरखौ जेलनिफ्राय बरननांगौ, बिथांमोननि केसखौ फोजोबनांगौ आरो बिथांमोननि जायफोर मुंख्लं नखरफोर रिहेबिलिटेसन मोननांगौ, जायफोरा साख्रि बाख्रि मोननाय नङा बिसोरफोरनो माबा माबि खामानिनि बेबस्था खालामनांगौ, बेखौ जोङो नाजागासिनो दङ, मावगासिनो दङ। सोरबाया बावलांनो हानाय, नाथाय आं बेफोर बाथ्राखौ बावनाय नङा। मानोना जोङो बै समाव 2003 नि एकर्डनि उननि थासारिखौ नुदों, 1993 नि एकर्डनि उननि थासारिखौ नुदों। दा बेनिखायनो 2020 नि उननि एकर्डनि थासारिखौ जिहेतु जोंनो नायगासिनो दङ, बेवहाय जोङो लासै लासैनो गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थांखि लानानै हाबा मावदों। बै समाव बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बेफोरावबो फैनानै बायदिसिना बुङोमोन।
दिनै बिथांमोना बिटिआर ओनसोलावबो मोनसे समाव जौ जुवा दादागिरि बुलायनाय मानसि गावजों गावनो माखासे दाङाबाजि थासारि सोमजिनानै राजखान्थि खालामदोंमोन नाथाय दिनै लासै लासैनो बड'लेण्ड ओनसोलाव सोलोंथाइनि मोजां थासारि फैबाय गेलेनायनि मोजां थासारि फैबाय दिनै जोंनि बिनानावा थांनानै नेशनेल लेभेलनि फुटबल वुमेन टीमनि केप्टेन जाहैनो हानाय थासारि फैबाय क'क्राझाराव दिनै सन्तोष ट्रफी खेला गेलेनो हानाय थासारि फैबाय क'क्राझाराव दिनै डुरान्ड काप फुटबल एशियानि बयनिख्रुइ ओल्डेस्ट फुटबल काप जानो हानाय थासारि फैबाय दिनै क'क्राझाराव मुलुगनां थाखोनि थुनलाइयारि माखासे जथुम्मा जानो हानाय थासारि फैबाय दिनै क'क्राझाराव इन्टारनेशनेल लेभेलनि ड्रामा फेस्टिभेल जानो हानाय थासारि फैबाय दा बे थासारिखौ जोङो लाबोनो हादों आइ आफा रायजो राजानि नाजानायजों दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर थासारिया मोजां जाबासो खन्थाइ सोरजिनो हागोन थासारिया मोजां सोरबा साफा सानैया खर' ओरै ओरै जालाबायनो हानाय मोनजानाय मोनलोंनायनि नाथाय मेजर रायजो राजाया जे जोङो हारिनि थांखियाव दङ हारिनि मोजां साननायाव दङ हा हु मोननांगौनि थाखाय जोङो सिन्थायाव दङ बे बाथ्राखौ बुंनो थाखाय जोंनि भटखौ 100% बिबारनि सावगारियाव जोंहा रन्जित दत्त बिथांनो होनांगोन बिथांमोन साथामनिबो मुंखौ एखे एखे मोनो आं एमएलएफोरनि बैसोआबो समान समान दा दिनै बिथांजों रायलायदों नरेन्द्र मोदी बिथाङा मिथिनांगोन दिनै अमित शाह बिथाङा जोंखौ खबर लाबाय थायो बिथाङा बुंदों 2014 नि गेजेराव जोंनि गोरोबथानि जेसेबां दफा दङ 24 नि गेजेराव जेरैखि जाया सुफुंनांगोन दा बेखौनो लानानै जोंबो नेगासिनो दङ मावगासिनो दङ दा नैबे समाव सोरबा दिउरिनो माबानो बेखौ बिजाथि होदोनो बबेनि बे आग्रां माग्रां फैलाबायखो हारि जोंनि सोमावसारनायावबो गैयामोन आफादाबो नुवाखैमोन रायजो राजायाबो नुवाखैमोन दाख्लै फैनानै दोखो दोखो रायदों आं माने बड'लेण्डआव जौ फाग्ला खालामदों होननानै जौ लोंग्राफोरा 17 बोसोर सरकार सालायबाय माखासेया दिनै जौ लोङै लोङै अबथिरा थैजोब्बाय दिनै जोङो जौ लोंनाय बे माखासे थासारि लाबग्राफोरखौ होसोयो जुवा गेलेग्राफोरखौ होसोयो क'क्राझाराव बे बोसोरथामाव रावबो जुवा गेलेनो साहस खालामनो हायाखै मेला खुंनो साहस खालामनो हायाखै दादागिरि खालामनो साहस खालामनो हायाखै मोजां थासारि फैबाय होननानै बड'लेण्डआव दिनै लोब लोब मानसिफ्रा फैनो हमदों रायजोफोर दा बे थासारिखौ जों अराय सम लाखिनांगोन जोंहा हारियानो मोनसे मोजां अरायबो दाजाबथायारि गुन दङ जोबोद सिम्पोल बयजोंबो गोरोबनो हाग्रा अनसुला हारि होननानै दिनै बे आखलखौ लाबाय थानो हायोब्ला जोंनि हारिखौ बयबो अनगोन बाख्नायगोन दा नोंथांमोना बयबो गोसोआव लाखिदो इलेक्सन जोबखांनानै फैबावगोन एबार माखासे हाबाफारि लानानै फैगोन बिसायख'थियाव आङो दिनै माखासे साननाय दङब्लाबो बुंनो हायाखै बुंनो मोना नालाय इलेक्सन जोबनाय लोगो लोगो फैनानै बे गासैबो आफादफोरजों ज' जिरायनानै गहपुरावनो आङो सावरायगोन जोबोद मोजाङै आरो जिल्लाया दा साननैसो उदालगुरि जाथ'नानै दङ सोरबा सोरबा सानदों जे एसेबां गोलाव बोरै थांगोन होननानै बिनि बेबस्थाखौ खालामगासिनो दङ रायजोफोर आरो भारत हादराव गासै 10टा काउन्सिल दङ बे 10टा काउन्सिलनि गेजेराव जोंनियानो फार्स्ट काउन्सिल जेराव हानि लेखाफ्रा डिजिटाइज जाजोब्बाय अनलाइन जाजोब्बाय गासैबो हानि लेखाफ्रा दा नैबे ओनसोलखौबो जों खालामगोन जोंनि काउन्सिलानो फार्स्ट काउन्सिल जेराव अफिसनि खामानिया दायो इ अफिस जाबाय इन्टारनेटजों जोंनि खामानिफ्रा बड'लेण्ड सरकारा अलरेडि सालायबाय नंखायनो बिनिफ्राय थांनो गोनां गैया इलेक्शननि उनाव मास मोनसे सम लागोन बिनिफ्राय नोंथांमोना जि एप्लिकेशन दङ दंग जाम्फै थानसालि फरायसालि जि दङ बे गासैखौबो नोंथांमोना अनलाइन हरजोबनो हागोन आरो बालिपारा खाथियाव सारिदुवारावबो जि गामिया जोंनि हाब्बाय बे खाथिनि गामियाव मोनसे जोङो एक्सटेन्डेड अफिस काम गेस्ट हाउस बेवहायबो लुनो थिग खालामनाय जाबाय दा ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय गासैबो सुबिदाया जागोन आङो सिरि सिरि थानायखौ नुनानै एसे बैसागो खाथि नंगौना नङा सानदों आं थिगानो दङ ना रायजोफोर ओंखाम उखैदो जाबाय नङा होमबा बारा गोलाव बुंला आगोलावबो बिराद गोलाव बुंबाय दा बयनोबो